आङो नोंथांमोननि सिगाङावहाय क्लियारिफिकेसन लानानै फैनो नागिरबाय। बे जाथायनि सोमोन्दै आङो फंनैसो सावरायगोन। मानो होनोब्ला आंखौ जि माने ससियेल मिडियायावहाय बहुत माने भाइरेल खालामगासिनो दङ। हाय हेलो लोगोफोर, आं दायो नोंथांमोननि सेरावहाय फिन खेबसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। जानो हागौ नोंथांमोना बे भिडिअखौ फेसबुकफोरावहाय नुबायबो जानो हागौ, सोरनिबा इउटिउब चेनेलफोरावहाय नुबायबो जानो हागौ आरोना लोगोफोर। थ' लोगोफोर जायखियानो जादोंला नोंथांमोना जुदि नुवाखैब्ला आंनि चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना जोबजासिम भिडिअखौ नायलां, नङा होमब्ला? आरो भिडिअखौ जोबजासिम नायलांनानै जुदि बुजि मोनाखैब्ला भिडिअखौ रिपिट खालामनानै नायफिन। रिपिट खालामनायनि उनाव जुदि बुजि मोनोब्ला नोंथांमोना कमेन्ट खालामनो हागोन आरोना लोगोफोर। थ' लोगोफोर जायखियानो जादोंला आं बांद्राय गोबाव पेक बुखैबाय थाला, सिदा डिसक्लेमारखौ लागायदोनै नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो थौदो। थ' लोगोफोर नोंथांमोना बै आंनि थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै एसेब्लाबो बुजिखाबाय दिनैनि भिडिअआ मानि थाखाय जागोन, नङा होमबा लोगोफोर? थ' लोगोफोर जायखियानो जादोंला नोंथांमोनाथ' गोबाङानो मोनथिखायो जानो हागौ, नङा होमबा? दायो जोंनि ससियेल मिडियायावहाय मैया दाखालि आरो फिन खेबसे सोरनि थाखाय भाइरेल जागासिनो दंमोन बा सोरनि थाखाय दावराव जागासिनो दंमोन आरोना। थ' बिथां मैदोम ब्रादारा दिनै गावनि फेसबुक पेजनि गेजेरजोंनो दाख्लै जिथु जालांनाय भाइरेलनि बिखयनि दाया सोरनि मार, सोरनि गावनि ना गुबुननि मार, बा सोर भाइरेल खालामखो, बा सोरनि हिन्जावनिफ्राय बियो फैसा जादों, बेसे जायाखै, बिथां मैदोम ब्रादारा गावनि फेसबुक पेजनि दारै गोबां गोलावहाय गावनि फारसे क्लियारिफिकेसन होदोंमोन आरोना लोगोफोर। थ' बेखौनो आं बांद्राय गोबाव खालामला, बायदि बुंनायनि सिगाङावहाय आं नोंथांमोननि सेरावहाय नैबे मैदोम ब्रादारादि गावनि फारसे मादि क्लियारिफिकेसन होनानै लादो, आं बे भिडिअखौ नोंथांमोननि सेरावहाय देखायलांनो। नोंथांमोना बे भिडिअनि क्लिपखौ जोबजासिम नायलांनायनि उनाव बुजि मोनोब्ला नोंथांमोना कमेन्ट खालामब्लानो जाबाय, आरो बुजि मोनाखैब्ला भिडिअखौ फिन खेबसे रिपिट खालामनानै नायफिन आरोना लोगोफोर। थौदो बिदिब्ला नोंथांमोना नायलांदो। मैदोम बसुमतारिया फैनो गोसो गैयामोन ससियेल मिडियायावहाय। नैबे साननैसोआव माने जि जाथाय जानानै थांबाय, जोबोद गिदिर जाथायानो जानानै थांदों। दिनै आङो नोंथांमोननि सिगाङावहाय क्लियारिफिकेसन लानानै फैनो नागिरबाय। बे जाथायनि सोमोन्दै आङो फंनैसो सावरायगोन। मानो होनोब्ला आंखौ जि माने ससियेल मिडियायावहाय बहुत माने भाइरेल खालामगासिनो दङ। ससियेल मिडियायावहाय ओरैबायदि भाइरेल खालामबाय दं, माने उफाय गैयैयाव माने ओरैबायदि मानसिफ्रा, आं बुंनो थांगासिनो आरोना बे खोथाखौबो। माने मानसिफ्रा ओरैबायदि थायो, माने थैनायनि बायद'आवहाय नारसोमनानै हरो मानसिफोरखौ। आं मा बुंनो नागिरदों नोंथांमोनहा निस्सय मोनथिखाबाय जानो हागौ। नैबे सानजौफु समाव आङो फैनानै दिनै भिडिअ बानायफैदों। आङो बाथ्राखौ फोरमायगोन, मानो होनोब्ला फोरमायनांगौ बायद' जानानै फैबाय। आङो सिरियैनो थानो नागिरदोंमोन। आङो बेफोरनि बागै जेबो बाथ्रा बुंला होननानै, जि जाबाय गोरोन्थिया मावफ्रांबाय होननानै आङो माने सिरियानो थाबायमोन माने, आरो थानोनो सानदोंमोन। नाथाय ओरैबायदि जानानै फैबाय, माने बुंनांगौ बायद' खालामनानै फैबाय आंखौ। ससियेल मिडियायावहाय आंखौ बहुत मानसिफ्रानो आंनि बागै भिडिअ खालामबाय दं, भाइरेल खालामबाय दङ। आरो आंनियावहाय लिंक हरै आंखौ बहुत मानसिफ्रा सोंहरगासिनो दं, आदा मा जादों, फंबाय मा जादों। ससियेल मिडियायावहाय माने नोंनि भिडिअ जोबोदैनो स्प्लिट जागासिनो दं, गोसारगासिनो दङ। आंबो नायदों, नोंगौ भिडिअ बहुत मानसिफ्रानो बानायदों, बहुत मानसिफ्रानो मोजां बुंदों, बहुत मानसिफ्रा गाज्रि बुंदों। बांसिन मानसिफ्रा गाज्रि बुंदों। जाहोना बेनो, गाज्रि बुंनायनिया माने बिथांमोनहा फुल डिटेल्स मोनथिया, मा जादों, काहानिया मा जादों। आंखौ माने ससियेल मिडियायावहाय बुंसोदों, नाम सुदों, आंखौ गाज्रि नाम सुदों। बिथाङा माने 7 लाख फैसा जाबाय, 8 लाख फैसा जाबाय, सोरबाबा होनदों 15 लाख फैसा जादों। सासे आइजोनिफ्राय बेफोरबायदि फैसा जादों, बेफोरबायदि आंखौ बिराद गाज्रि मुं सुगासिनो। दायो आं मालाय आरो माथो बुंनो, नोंथांमोनहा बेफोरखौनो सानदों खोमा। नोंथांमोननो सोरबाबा इनफर्म खालामग्रा मानसि दङ, बेखायनोसो नोंथांमोनहा बुंदों। बेखौबो आं मिथिगौ, नाथाय खोथाया बिब्दि नङा। रायजो राजा नोंथांमोन, आंनि भिउवार्समोन, नोंथांमोनहा जि आंखौ सानदों मैदोम बसुमतारिया फैसा जादों, 7 लाख फैसा जादों, 8 लाख फैसा जादों, 14 लाख जादों, बेफोरबायदि जेबो फैसा जायाखै। नोंगौ फैसाया लादों, आङो लायाखै नङा। आङो रायजो राजानि सिगाङावबो आंनि स्पष्ट भाबै आङो फोरमायनानै लादों आङो फैसाखौ मोनसे खामानिनि थाखाय लादों, नाथाय गासिबो फैसाखौ रिटार्न खालामफिननाय जादों। माने लास्ट खिनियाव माने एसे एनै थालांनो हागौ, नोंगौ आं बेखौबो होनदों, थालांदों, एसे एनै थालांदों। नाथाय आं बेखौबो प्रमिस खालामदों, आं बे फैसाखौबो हरफिनजोबगोन होननानै आं बेखौबो प्रमिस खालामनाय जादोंमोन। नाथाय अचानक मा जाखो, बै माने बेफोरबायदि आं हरनायाथ' हरफिनखागौमोन नालाय,
बैनि गेजेरावनो किसुमान प्रब्लेम जानानै माने बेफोरबायदि प्रब्लेमा माने बेफोरबायदि जाथाया जानानै थांबाय बेनो रायजो राजा नोंथांमोन आङो मा फोरमायनो जाथाया नंगौ नाथाय नोंथांमोना होनदों किसुमाना होनदों आंखौ मिटिं जाफुबाय थानाय समावनो मैदोम बसुमतारिया खारदों मैदोम बसुमतारिया मिटिंआव थायाखै बेनि थाखायनो होसो होसो बुजादों बेफोरबायदि बुंदों बेफोरबायदि जेबो नङा रायजो राजाफोर खोनासं नंगौ जोंनि मोननैबो गामियाहाय मोजाङैनो मोजां मिटिंखौ सालायलांबाय थादोंमोन आरो बेजों लोगोसे मिटिंआ जोबनायनि पर्जायाव फैबायमोन जोबसै पर्जायावहाय जोंनि जि नामखौ आं लाया सासे गाहाय जि दैदेनगिरि बा जोंनिनो गामि खाथिनि आरोना आं नामखौ लानो गोसो गैया बिथाङा मा खालामदों लावथि गंसे बहननानै माने बुनो फैदों बै बुनो फैनायावहाय माने आङो ओरैबायदि होनगोन दिनैनि दिनावहाय नोंथांमोना साननानै नाय दाउ अमाखौ जों जेरखम बुथारनो होसोयो नङा होमबा दाउ अमायाबो गिनानै खारो मोनथिबाय दाउ अमाखौ जों जेब्ला होसोयोना दाउ अमाया मानो खारो निश्चय गावसिनि जिउखौ गिनानैनो बिथांमोनहाबो माने बिथांमोनाथ' नङा जिब जुनाराबो खारो मोनथिबाय अब्ला जोङो सासे मानसि जों मानसि हिसाबसो जों सासे मानसिसो नङा होमबा जों सासे मानसि अब्ला दाउ अमायानो जुदि बुथार जागोनखौ गिनानै खारोब्ला रायजो राजानि सिगाङाव सोरबा सासेया जुदि लावथि लानानै ओंखारोब्ला निश्चय मानसियाबो खारगोन दे मोनथिबाय खारगोन खारा नङा खारगोन मानसिफ्रा निश्चय खारगोन आं बेखौ आं स्पष्ट भाबै होनना होनदों खारगोन मानसिफ्राबो दाउ अमायानो गिनानै खारोब्ला मानसि माहारिया मानो खारा जानो मोनथिबाय खारबाय आङो दे नंगौ नोंथांमोनहा होनदों आंखौ खारदों आं खारदों औ जेब्लानाखि मानसिखौ एटाक खालामनो नागिरो अब्ला नोंथांमोनहा मा बेवहाय थाबाय थागोन नामा खारदों आङो नंगौ नोंथांमोना थिगखौनो नुदों नोंथांमोना थिगखौनो खोनादों खारबाय बुजाबायबो आङो दे बुजाबाय खारनानै बुजाबाय दे आं बेखौबो मानिनानै लाबाय आरो जाय माने बुजाखांनायनि उनाव बिदिनो मोनाबिलि समावहाय ससियेल मिडियायावहाय माने बहुत माने स्प्रेड जाबाय भिडिअफ्रा माने सोर भिडिअ खालामखो बेफोरबायदि खालामग्राखौबो आङो मोनबाय नाथाय आं जेबो होनाखै आङो लासैनो माबा मोनसे बुंनो होननानै थांखि लादों माबा मोनसे बुंगोन बेखौबो माने बेफोरबायदि माने जाथाय बिराद गिदिर जाथाय बियो मोनथिबायना बेफोराव माने खुसि मोनबाय आरो ना माने खुसि मोननाय बायदि माने बहुत माने ससियेल मिडियायावहाय आगारनानै होबाय मोनथिबाय माने बेफोरखौ होनो खुसि मोननाय आरो ना मोनथिबाय मानसिया बिराद गिदिर जाथाय जादों बेनि गेजेरावहाय मा खालामदों माने ससियेल मिडियायावहाय आगारनानै होदों माने ओरैबायदि आं होनदों माने ओरैबायदि पर्जायाव लांदों मैदोम बसुमतारिखौ माने फोथैनायनि लामायावहाय ओरैबायदि लांदों माने जाय मानसिया साहसि खम जाय मानसिया गोसो थौले आं होनदोंना बै मानसिया अलरेडि सुइसाइड जानानै थैखागोन आं बेखौनो होनबाय थादों जायहा गोहो बोलो गैया जायनि गोसोआ थौले बैफोर मानसिया अलरेडि सुइसाइड जानानै थैनायनि अनगायैनो जेबो थाहैखाया जों नुयोना ससियेल मिडियायावहाय रायजो राजाफोर आइ आफामोन अबेबा मिटिं जानाय समावहाय जेब्लानाखि अनेक मानसिखौबो नुबोबाय जोङो सेन्देल गानहोनाय मा गानहोनाय बैफोरखौ भिडिअ खालामनानै ससियेल मिडियायाव आपलड खालामो बैनि उनाव मा खालामो जाय सेन्देल गानहोजाग्रा बैफोर लाजिनानै मा खालामो सुइसाइड जानानै थैयो मोनथिबाय अब्ला दायनिगिरिया सोर जागोन खोन्थादो आंनो दायनिगिरिया सोर जागोन अब्ला मोनथिबाय माने दिनैनि दिनाव मैदोम बसुमतारिखौ बेफोरबायदि लामायावहाय माने नारसन हरगासिनो माने मोनथिबाय ओरैबायदि लामायाव लांगासिनो माने ससियेल मिडियायावहाय स्प्रेड खालाम माने जेन मैदोम बसुमतारिखौ माने थैनायनि लामायावनो लांगासिनो माने बेफोरबायदि मोनथिबाय नाथाय बेफोरबायदि जेबो नङा जेरखम जोंनि गेजेराव बेफोर ओरैबायदि मानसिफोरबो दङ गावनि गोसोखौ हमथानानै गावनि खामानिखौ आवगायलांग्रा मानसि बहुत दङ दा आंबो बिदिनो सानदों दा गोसोआवहाय जे नङा गोरोन्थिया खेबसे जायो मानसिनावहाय नाथाय जावले जायोबासो खेमा होजाया दिनै आंनि गेजेरावहाय बेफोरबायदि खेबसे गोरोन्थि जानानै फैबाय आरो बै गोरोन्थिया ओरैबायदि गोरोन्थि जादों आंनि जि खाना जानानै थानाय मेगनखौ दिनै खेंनानै होदों मोनथिबायना आं साबायखरसो होदों दिनै मैदोम बसुमतारिया मानो आंनि जि अन्धकार जानानै थानाय मेगन जि आंनि खाना जानानै थानाय मेगनखौ दिनै हासिनानै होदों मैदोमखौ बुजिबाय बेनि थाखाय आं रोजा साबायखरसो होदों मोनथिबाय मैदोम बसुमतारिया साबायखरसो होदों मानोना आंनि जि खाना जानानै थानाय मेगन गावनि बिमा बिफा आंगोनि बिसि आंगोनि फिसा
जि आंनि फेमिलिफोरजों जि आङो खाना जानानै दंमोन ना मेगन नुवाखैमोन ना बिमा बिफानि अननाय बैफोरखौ मेगन हासिनानै होदों मैदोमखौ जे नोंगौ बिमा बिफाजों आलो गोजोन थानांगौ दिनै आङो बिनि थाखाय रोजा रोजा साबायखर होदों आंनि फेमिलिखौ जि आबुङै मेगन नुहोनायनि थाखाय दिनै आङो रोजा रोजा साबायखर होदों आरो खोथाया जाहैबाय बेनो किसुमान मानसिफ्रा कमेन्ट्सआव जिबादि बाथ्रा बुंदों आरोना जेन गासिबो गोरोन्थियानो आंनि जोब होननाय बायदि मोनथिबाय गासिबो गोरोन्थियानो आंनि जोब मोनथिबाय मोननै गोसोजों गोरोबलायोबासो किसुमान खामानियाहाय जायो मानो होनोब्ला मोननै आखाइजों जेब्लानाखि आखाइ खबगोन अब्लासो आखाइनि जि सोदोब बियो गोमगोन नङा होमबा जेब्ला आखाइ थोंसेजों आखाइ खबनो नागिरगोन बियो अब्लाबो सोदोब जानानै रिंखांनाय नङा बेखायनो माने आं बेखौ जेबो बुंनो थांला माने दाया आंनाव होगासिनो दङ गासिबो दायखौ आंनाव होगासिनो दङ मैदोम बसुमतारिया ओरैबायदि गुन्दा मानसि ओरैबायदि बेफोरबायदि माने आंखौ बहुत मानसिफ्रा बायदि गाज्रि कमेन्ट्स खालामदों बिखेक गामिनि मानसिफोरबो थायो गामिनि मानसिफोरबो ओरैबायदि मानसि थायोना जि बिपदनि टाइमावहाय मिनियो आरोना मिनिनो ओंखारो नोंगौ गोरोन्थिया जाया नङा बयहाबो जायो खेबसे खेबनै नङा खेबथामावहालागै माबा होजाया खिन्थु खेबसेनि थाखाय गावहा माने मा जानानै थानांगौ गावहा मोनसे सिनसियार जानानै थानांगौ आरोना दिनै मैदोम बसुमतारिया खेबसे गाब्र'दों मोनथिबाय खेबसे गाब्र'दों माने मा एक्सिडेन्ट जादों मानसि माहारिया एक्सिडेन्ट जाया नङा जायो गासिबो बुस्थुआनो जायो एक्सिडेन्ट जायो खेबसे जायो आरोना खेबसे जायो बेनिखायनो आं भिडिअ सिडिअ जेबो लाबोआ होननानै सानदोंमोन नाथाय आंखौ ओरैबायदि मुं सुगासिनो ना ससियेल मिडियायावहाय आंखौ लानानै ओरैबायदि मुं सुगासिनो जे लाख लाख थाखा रां जादों सोरनिफ्रायबा बेफोरबायदि मुं सुगासिनो नाथाय आङो बेफोरखौ नुनानै आङो सह्य खालामनानै थानो हायाखै मानो होनोबा आंहाबो मोनसे मान सन्मान दङ बे मान सन्मानखौथ' आंहा थांखाबाय नालाय ओंखायनो आङो फोरमायनानै लानांगोन बे खोथाखौ नङाबा सोरनिबा बाथ्रायावहाय जुदि नोंथांमोनहा आंखौ गाज्रि मोननानै थायोब्ला थादो आरो माथो खिन्थु खोथाया बे नङा आं होनबाय थादों मोननै आखाइजों जेब्ला आखाइ खबगोन अब्लासो जि सोदोबनि सोदोब बियो आखाइनि जि सोदोब बियो रिंगोन बिदि नङा जे हारसिङै आखाइ खबनानै बा आखाइ फारसेजों आखाइ खबनानै माब्लाबाबो सोदोब रिंहोनो हाया नोंथांमोनहा एसे बुजि खोथाखौ बेफोरबायदि जेबो नङा आरो जि जानानै थांबाय आङो आरो नेक्स्ट टाइम आं होनदोंना नेक्स्ट टाइम आरो मैदोमनि मेगनखौ होनदोंना जोबोद मोजाङैनो खेंनानै होदों बिमा बिफाजों अनज्लायनानै थानो होदों बिमा बिफाजों माने सेकेन्ड टाइम खाबु होदों आरो आंखौ जे बहुत आं बिनि थाखाय रोजा रोजा साबायखरसो होदों दिनै गोसो थौले मानसि मोनब्लाथ' मा लांखायावनो थैनानै थांखांसिगौमोन नाथाय बे नङा मानसि माहारि उजिदों एक्सिडेन्टआ जाया नङा जायो खेबसेयाथ' जाखागोन आरो आं बेखौ बारा गिदिर इस्यु होननानै आं साननानै लाया मानो होनोब्ला आंनि खामानियावहाय आंहा थांखि होसोनांगौ दङ बेफोरबायदियावहाय आरो आङो ससियेल मिडियायावहाय बारे फैबाय थानांगौ होननानैबो आं सानाखै बिनि बागै आरोना बिनि बागै बारे फैबाय थानांगौ होननानै आं सानाखै मानो होनोब्ला आंहा जि गावनि मावनांगौ खामानि दं बेवहाय माने बेस्थ' जानानै थानांगोन बेनो रायजो राजा नोंथांमोन माबाफोर जायोब्ला आरो आङो फोरमायनानै होबावगोन दिनैनि दिनाव बेखौ बेयावनो आङो फोजोबथ'नोसै भिडिअखौ दा नोंथांमोनहा साननानै लादो जे आं होनबाय थादों दायखौ आंनावल' होदों जाबसिननाया आंखौल' जाबसिनबाय थादों आं बेखौनो होनदों जे फारनै आखाइजों खबबासो सोदोबा रिङो होननानै बिदि नङा जे फारसेल' आखाइजों रिङा बेखायनो खोथाया बेनो नोंथांमोनहा मा बुजिदो आंनिफ्राय बेनो आरो नेक्स्ट टाइम आं बेफोरनि बागै आरो बुंगोन होननानै आं सानाखै नोंथांमोनहा जिबादि भिडिअ बानायबाय था मोनथिबायना बानायबाय था जि बानायबाय था मोनथिबायना नाथाय नोंथांमोनहाबो खेबसेबाबो साननांगौ किसुमाना मोजां कमेन्ट्स खालामदों जे दायखौ मोनदों होननानै बेफोरबायदि खालामनाङा होननानै नाथाय आयेननि राहा लानांगौ आङो होनदों दे गोरोन्थि मावबाय जेब्ला नायनि बे खेबसेखौ नङा होमबा गोरोन्थि मावदों जेब्ला गोरोन्थिखौ गाव गावबागावनिखौ मानिनानै लानाया गाव गावबागावनि कर्तब्य बेनि थाखायनो नोंगौ गोरोन्थिखौ मानिनानै लानांगौ आरो बिथांमोना होनबाय थादों आंखौ माने लाजि फोनांनाया बेनो मिटिं जाया मालानो बिदिनो खारदों मादों बिदि जेबो नङा रायजोफोर नोंथांमोनहाबो खेबसे जुदि सोरनावबा सोंब्ला मोनगोन जे मैदोमा मानि थाखाय खारा
मिथिबायना मानि थाखाय बुजाया आरो किसुमाना माने जोंनि बे जि सिगांनि जालांनाय जाथाय जे माबा एनिथिं एमजे नि साइल नामा मा नामा बेफोरबायदि बुंदों बेवहाय जेबो बिथां एमजे मोननि जेबो आखाइ गैया आं बेखौनो स्पष्ट भाबै होनदों माने बहुत मानसिफ्रा माने डाउट जादों कमेन्ट खालामदों एनिथिं एमजे माबा मोनसे साइल बाहायदों नामा होननानै बेफोरबायदि जेबो नङा रायजोफोर बिथांनि जेबो आखाइ गैया बेवहाय जि जानानै थांदों आंनि गोरोन्थिनि थाखाय जालांदों आं बेखौ सिमान जायो आरोना रायजोफोर आरो गोरोन्थिया जाया नङा जायो बयहाबो जायो आंखौल' होननानै आं लायाखै जायो गोरोन्थिया माब्लाबा जायो बेनो आरोना आं बांद्राय गोलाव खालामला आरो नेक्स्ट टाइम आं बेफोरनि बागै आङो बुंनांगौ होननानैबो आं सानाखै आरो तो लोगोफोर भिडिअआ बेनोमोन नोंथांमोना जुदि जोबजासिम भिडिअखौ नायदोंब्ला निश्चय बुजि मोनखाबाय बिथां मैदोम ब्रादारा गावनि फारसे बोरै जालांखो बोरै मा जालांखो आरो सोरनि दायाव बिथाङा हमजामारदोंमोन ना हमजामाराखै सोरनिबा आइजोनि थाखाय बिथाङा लिंक जानानै दङमोन ना मामोन बा बेसेबां रां थाखा लादों ना लायाखै बिथाङा गावनि फारसे गुवारै बुंफोरनानै लाबाय रायजोफोरनि सिगाङावहाय बा ससियेल मिडियायाव फिन खेबसे फैफिननानै आरोना बिथांखौ गोबां सुबुङानो सन्देह खालामदोंमोन दाया सोरनि मानोमोन बिनि मानोमोन बिथाङा थारैनो गुन्दामोन होनना गोबां ससियेल मिडियायावबो बुंनाय नुथारदोंमोन नङा होमबा लोगोफोरा आंबो गोबां मानसिनि बेफोरबायदि ससियेल मिडियायाव हगारनायखौ आंबो नुदोंमोन थारैनो आंबो नंमारगौ खोमा होननानै सानदोंमोन थारैनो दिनै फिन खेबसे मैदोम ब्रादारा गावनि फेसबुक पेजनि दारै गावखौनो फारसे क्लियारिफिकेसन होनायखाय आंबो मिथिमारबाय नङा होमबा थारैनो बिदि मार्चमोन बाथ्राया होननानै आरोना लोगोफोर जायखियानो जादोंला निस्सय जुदि जायखिजाया सुबुङानो मोनसे दाय मावदोंबा निस्सय साजाखौ मोनखागोन बियो गासै माबायावनो समाजावनो थाखायो बेफोर जेनेबा दायखौ मावदोंबा साजाखौ मोनखागोन बे निस्सयखा आंबो मावदोंबा दायखौ मोनखागोन बिथां मैदोम ब्रादाराबो मावा नङा दायखौ मावमारदोंमोन होननानै बिथाङाबो सिमान लाबाय रायजोफोरनि गेजेराव नङा होमबा फिन खेबसे गावहाबो ससियेल मिडियायाव फैनानै क्लियारिफिकेसन होबाय रायजोफोरनि गेजेराव बा ससियेल मिडिया फैनायाव गोबां मानसिनोनो बिथाङा गावनि फारसे गुवारै फोरमायथिनानै होबाय नंमारगौ थारैनो मानसिफोरालाय दायखौ मावा नङा सानसेबाबो दायखौ मावखायो नङा होमबा आंबाबो माला मा आं दाय मावगोन आंबो मिथिया नङा होमबा ओंखायनो जेनेबा दाय मावनायनि थांनायनि सिगाङाव जेनेबा गावखौनो मोनसे हुसियार जानानै थानाया गावनि थाखाय मोजां आरो ना लोगोफोर ओंखायनो आंबो बयबो सानो जेनेबा इयुनाव दिनै जालांबाय इयुनाव फिउचाराव आरो जाहाथे बेफोरबायदि जाया नोंथाङाबो जाया आंबो जाया बेफोरबायदि जेनेबा जों गावजों गावनो समादान खालामलायनानै मोजाङै जुदि थाफिनलायोबा नोंनि थाखायबो मोजां आंनि थाखायबो मोजां आरोना बयनिबो थाखायबो मोजां नङा होमबा लोगोफोर दा ससियेल मिडियाफ्रावथ' बेफोरबायदिनो गोबां एसे एनैनि थाखायनो गोबां भाइरेल जाखायो नङा होमबा लोगोफोर एसेनि थाखायनो दा दिनै बैनि भिडिअ मोनसेबाबो डिफारेन्स जानानै एसे आलादा बाथ्राफोरा फिंफोरलायनाय बायदि जायो आरोना लोगोफोर ओंखायनो दिनै मैदोम ब्रादारा गावनि फेसबुक पेजनि दारैनो गावनि खुगाजोंनो बुंनानै ससियेल मिडियायाव फैनानै क्लियारिफिकेसन होनाया गावनि थाखाय मोनसे गोग्गाथावना होनाय बायदि जागोन आरोना मानो होनना बुङोबा गासै सुबुंफोरानो गासै ससियेल मिडियानि मानसिफ्रानो जेनेबा दायखौ सोर होनानै बिथांमोननि माबाखौ मोनदांनो हाबाय नङा होमबा लोगोफोर थ' लोगोफोर जायखियानो जादोंला जेनेबा आंबो दिनै नोंथांनि नैबे भिडिअखौ फिन खेबसे रिपिट आपल'ड खालामनानै होनायाव जुदि माबाफोर गेना गोरोन्थि जादोंब्ला आंबो निमाहा बियो आरोना लोगोफोर जोबनायाव आं आरो बांद्राय बुंबावनो थांलिया मानो होननानै बुङोब्ला बाथ्रायाथ' जेसेबांनो बुङो एसेबांनो लावलांबाय थायो नङा होमबा लोगोफोर थ' ओंखायनो जायखियानो जादोंला नोंथांमोननि सेरावहाय नैबे मैदोम ब्रादारनि भिडिअखौ आंबो होनायाव जुदि माबाफोर गेना गोरोन्थि जादोंब्ला आंबो निमाहा बियो जेन सानसेब्लाबो मैदोम ब्रादाराबो नैबे भिडिअ नाया नङा नायगोन नुवा नुखागोनबो नङा होमबा जेब्ला पाब्लिक खालामनानै होयो अब्लाथ' गासै सुबुङानो नुखायो नङा होमब्ला ओंखायनो आं जेनेबा नोंथांनि नैबे भिडिअखौ होनायाव आंनिबो माबाफोर गेना गोरोन्थि जुदि जादोंब्ला आंबो नोंथांनियाव निमाहा बियो आरोना लोगोफोर स' लोगोफोर जायखियानो जादोंला जोबनायाव नोंथांमोना जुदि आंनि बे चेनेलाव जुदि गोदानबा नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो जोबनायाव बेल आइकनखौबो दाबायना होदो जाहाथे आं गोदान भिडिअ होयोब्ला नोंथांनियाव गिबियै नटिफिकेसन सहैनाय बायदि आरोना लोगोफोर स' लोगोफोर थेंक इउ स' माच आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन बाय बाय